आं ताकलाय जतय कायथाम जागा सनामो अर साचिया गामि तै लेवां बाजार सबल सिंगाना ते गायसा हमखाय मान्दाय नवाबादी गामि आबो रबिचरन पारा बो हिंजाको आरो बा रहका मताय सनामै आबखा नखनि सिनि इदहतका आसुनको जतन खुलुमबाय था आं बिमल देब्रमा लबा हमखाय नख सिनिवानो म सदर वेस्ट त्रिपुरानि साचिया गामिनि मूर्ति सेमानाबो आंगर सनामो ताकलायबो अर सनामो रेनाय जामथै गामि सनामो इको नायनाय दिनरा 10 तारिख अक्टोबर नैसिनि मतायनाय असामताय गाय अजागाव आनि डाइरेक्शन ते आं सैमानि दयानो मसा चामानि टके एबा फिल्म हिनो ते अ फिल्म नो प्रोड्यूसर अंखा दिलीप देब्रमा बिनि गामि बो साचिया गामि नो अ जागाव 11 तारिख आ फिल्म नो रिलीज खलाई फनजानाय गाय आं ताकलाय जतय कायथाम असामताय सनामो अर कायसा तै लेवां बाजार सबल सिंगाना म हमखाय साचिया गामि हेजामारा गाना आबो हमखाय सबल सिंगाना आ जागाव सनामै कमप्लीट दिखा ओ सकां सालनै सकां न कमप्लीट दि पाइथा अ जागाव रिखा गाय तै नरक नासिंगि दंनिसिनि फिल्म मनोबनाय आं मताय सनामानि दुखा 1991 नि सिमि पागला बाजार सनामै थाइमानि हमखाय गसार खैसा गेप रिखा ताबुक आनो दिलीप देब्रमा अनुरोध खाई आं तैसा सनामना चेंखा अ जागा गाय आसं नकक जतन तैसा खुलुमु याफारे आनि ककरनो बायथा